आफा अबं गसाइ नोंथांमोननो बोर सासे हरदों नोंथांमोना सासे बर' जाथिनि सुबुं सम्पद हाथरखि अलंबर जानानै नुजानो हाथों आं नोंथांमोननिसिम मिजिंथिबाय आरो बोर सारस्रिबाय गोजोन्थों। बिथांखि बेयाव गभर्नमेन्टजों रायलायनाय बायदि बिथांमोना खोथा होनाय बायदि गिबियाव बिथांमोना कलेजखौ खालामनो होनदोंमोन बिनि उनाव हायार सेकेन्डारि आरो हाई स्कुल खालामनायनि खोथा आरो बिदिनो कलेजनि 10टा कलेजा जासिगोन दा बेयाव हाई स्कुल आरो हायार सेकेन्डारिया 10 खान आरो हाई स्कुला 30 खान फैदों बेयाव आउटसाइड बिटिआरआव 2 आरो बिटिसिआव 25 खान बेखौ अलरेडि सिएम बिथाङा बुंबाय दायो बिनि प्रसेसखौ जोङो रायलायबाय थादों आरोबाव साननैसो उनावसो रायलायनानै बियो जागोन दासिम बिनि अलरेडि स्कुलनि टोटेल भेन्सार स्कुलनि लिस्टआ दङ नाथाय बेयाव माबोरै लाग्रोनाय जागोन फार्स्ट फेज हिसाबै बेखौ बोरै लागोन बेखौ गभर्नमेन्टजों खनसे फिन सावरायबावगोन आरो बिथांमोनाबो हयथ' सिङाव माबा मोनसे एसे सावरायबाय थादों जानांगौ जोंजों जिरायफिननाय लोगो लोगो जागोन आरो बे खेबसे लानानै बेयावनो जोब्बाय बे नङा बे फार्स्ट फेज हिसाबै बुंदों बिनि उनाव सेकेन्ड फेज बेयाव जाबावगोन आरो बे एमइ स्कुल एलपि स्कुला बे हाई स्कुल जोबनायनि उनावनो एमइ स्कुल एलपि स्कुला बे जागोन। भेन्सार स्कुल खाथिनाय मानेथ' बबे मोनसे टिउटर हिसाबै मोननाया बे टिउटर हिसाबै मोननायखौ जोङो रायलायदों दायो सेल्फ बेस्ड स्कुल हिसाबै जों डिक्लेयार खालामनो थाखाय बिदों जे गावबा गाव जायगायावनो थाफिननांगौ बे समाव जों बुंदों गभर्नमेन्टखौ दि बबेबा एमइ स्कुलाव 3ल' बबेबा 4ल' दङ आरो बे 3, 4जों बेयाव फोरोंनोथ' हाया बै हिसाबै थालांनायखिनि फोरोंगिरिफोरखौबो जाहाथे होफिननांगौ होनना जों डिमान्ड खालामदों गभर्नमेन्टजों रायलायदों आरो बेनि प्रसेसा सोलिगासिनो दङ जोंनि मानगोनां दिपेन बर' दुलाराय बर' फरायसा आफादगिरि मानगोनां दिपेन बर' सार बिथाङा बिनि थाखाय इनिसिएटिभ लागासिनो दङ आरो जोंबो बेखौ मावगासिनो दङ बोरैखि जायो बिथांमोनखौ बोरै जों मोनहोफिननो हायो बिनि थाखाय नाजागासिनो। ड्रप आउट जानाया गोबां बिथिंथिं जायो दा बेयाव बबेबा जायगायाव हयथ' हाई स्कुलफ्रा गोजान जायगायाव बा बबेबा जायगायाव सोलोंथाइनि बिदि बिमा बिफायाबो जोंनियाबो मोजां जोथोन लायो आरो बेजों लोगोसे माखासे समाज बेरेखा खामानि मावनाय बैफोरनि थाखाय जोंनिया जायो बेखायनो जोङो दायो बबेबा जायगायाव हाई स्कुल गैयि जायगा थानो हागौ बेखौ नोजोर होनानै जों फ्राय 200 खान हाई स्कुल बिदोंमोन बिनि गेजेराव फ्राय दंखाजोबो माखासे बेन्सार नाथाय 50 खान बिदोंमोन नाथाय 50 खानबो जायाखै 35सो फरायसालि गोदानै हाई स्कुल गायसननो नागिरदों जाहाथे बै जायोबा अब्ला बै जायगानि मानसिफोरा फरायसालियाव फैगोन आरो बेजों लोगोसे जोङो गामि गिदिंनानै जोङो एवारनेस हाबाफारि लादों लोगोसे ड्रप आउट जानाया जाबाय जों फरायसाफोरखौ हाई स्कुलाव मोनबाल' जोथोन लायो एमइ आरो एलपिआव जोंनि गार्जेनफ्रा जोथोन लाया दा बेखायनो खावलायगोन जोङो बेखौ बासायनोबा एलपिनिफ्रायनो जों मोजां फरायनांगोन नङाबा एलपिआवबो एमइआवबो ओरैनो पास जाबाय हाई स्कुलाव गोबां जेंनाजों मोगा मोगि जायो मेगामोगिजों जेंना जानायनि थाखाय बिथांमोना फरायनाया एलपि स्कुलनिफ्रायनो जाहाथे मोजां फरायो एमइआवबो जाहाथे जोथोन लायो बेनि थाखाय जोङो आदब गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखि लागासिनो बेयो बिटिसिआवथ' अलरेडि दंखायो नाथाय आउटसाइड बिटिसिआव आउटसाइडआव माने जेसेबांखिनि पस्ट खालि दङ बैनि गेजेराव टेट पास जानायफ्रा माबायदि मोनहोनो हायो जिरु टिचार स्कुला फ्राय 75 टा 75 नि गेजेराव माने एजि स्कुल दङ बेयावबो पस्ट क्रिएसन जागोन मोननै फराय आरो बैफोर पस्टआ जेब्ला क्लियार जाजोबो अब्ला जानाय लोगो लोगो बेयाव पास जाखाना थानायफोर बेयाव एप्लाइ खालामनो मोनगोन आरो जुदि थोआबासो बेयाव जों नांबावगौ जायोबासो टेट खुंनाय जागोन आउटसाइड बिटिसिआव बे खोथाखौ जों बर' मिडियामनि थाखाय आलादा बे हिसाबैसो जों आलादा मोननांगौ बेनि थाखायसो जों रायलायदों। दिनै बे सिलापथार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो सिलापथारनि बर' कलेजाव फरायनाय फरायसुला फरायसुलिफोरनि जि बानजायनायजों जि मोनसे बर' फरायसा जथुम हाबाफारियाव बाहागो लानो मोननानै गोजोननाय मोनदों आरो बेबायदि जोंनि गेजेराव खौसेथि एबा जोंनि माने जयै मोनसे खौसेथि जों थालायनाय बेयो जानांगोन आरो बेयावल' नङा जेरावबो भारतनि गुबुन जायगा बेयाव बेबायदि थाबाय थादों आरो आं आसा खालामदों बेबायदिनो इयुनावबो बे हाबाफारिखौ बिथांमोना खालामबाय थायो।